Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे फरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दायो माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना भैरबकुन्द होननाय जोंनि भुटानाव जोंहानि न'निफ्राय 35 किल'मिटार जायो आरोना। दायो आङो न'निफ्राय फैबाय, दायो टार्निंआव दङ, टार्निंनिफ्राय आं थांगासिनो दङ। जोंहा सासे फंबाय फैदों आरोना, सासे माने बेजों लोगोआव सासे फैफाबावदों। बिथांमोना बाक्सानिफ्राय फैदों, आंखौ लोगो हमनो बिराद गोजाननिफ्राय आरोना। बिनिखायनो आंना देहायाबो सुख गैयामोन नालाय, दा मा खालामगोन मा थागोन बेफोरबायदिनो मैयानिफ्रायनो अखाबो हाबाय थादों, बोथोराबो मोजां नङा। बिसोरो मैयासो कल खालामब्रबनानै बुंहरदो आरो आंखौ, आदा फैथार, नों फैथार, फैयाबा आं बिराद गाज्रि मोनगोन होननानै बुंलायलायबाय आरो। बेखायनो बिसोरबो इमान गोजाननिफ्राय फैबाय, गोजानबो जायो नालाय, बोथोराबो बारा मोजां नङा। बेखायनो आंनाबो देहाया बारा सुख गैयामोन नालाय, बेखायनो मोजां फिक्स बुंहरनो हायाखैमोन आं फंबायमोनखौ। थेवबो दा माने एसे मोजां मोनबाय नालाय आङो देहाखौ, दा बिथांमोनखौ आङो लोगो हमनो थांगासिनो। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोन दायो आं थांगासिनो दं, नैबेयाव जोंहा बेयो माने अरुणाचल मोनफैबाय आङो। अरुणाचलनिफ्राय नै बैथिं नुहुरदोंना, नैबेथिं बै दै सारा दंना, बिथिंजाय माने भुटान आरोना, बिथिंजाय ओरै बे भुटाननिफ्राय बोहैबोनाय बे माने बे खिन्थु आसाम गोलैयो बियो। बै जिथुनाखि नोंथांमोना जिथुनाखि बे माबा दै बोहैनाय नुदोंना, बेयो आसाम गोलैयो। ओमफ्राय भुटाना बै साइडथिं दं आरोना, बै साइडथिं दङ भुटाना। आं दायो ओरै अरुणाचल जानानै थांसै, बेयाव सोरबा फट' लाफैयो। बे जायगाया मोजां आरोना, बे जोंनि माजबाटनिफ्राय फैबा मोनो बियो, बांद्राय गोजान नङा, खाथियानो। जोंनि न'निफ्राय मिनिमाम 25 किल'मिटारसो जागोन आरोना, एसे बाराबो जानो हागौ। मथा मथि दायो भैरबकुन्दसिम 35सो जागोन, 30सो जागोन आरोना। थ' नोंथांमोन, मानो होनना बुङोब्ला आङो बाइक सालायना फैदोंना, बेखायनो लामाफोरखौ देखायजोबनो हाया, आं हारसिंसो फैदों। जोंहा फंबायमोन फैदों आरोना बाक्सानिफ्राय, मैयासो कल खालामब्रबदों आरोना आंखौ। ओमफ्राय सिगांनिफ्रायनो बुंहरबानो जायोमोन, एसे मोजां जागौमोन आरोना। दा देहायाबो आंना सुख गैयामोन, बिनिखायनो आङो मा बुंगोन मा थागोन जाबाय थाबाय आरो। अब्लाबो फैबाय आङो, देहा उसुखब्लाबो बिथांमोनखौ एफा गोजाननिफ्राय फैदों, बिथांमोना आंखौ लोगो हमनो थाखाय। दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ दा लोगो हमनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। थ' नोंथांमोन, आं फाइनालि दायो मोनफैबाय आरोना भैरबकुन्दआव। दा जोंहा फंबायमोना बाक्सा तामुलपुरनिफ्राय फैदों, गोबां खस्थ' खालामना फैदों, माने गोबां गोजाननिफ्राय फैदों आरो। आंना देहाया उसुखमोन नालाय, बेखायनो आं फंबायमोनखौ लोगो हमफैया जाबाय थादोंमोन। आरो अखाबो हाबाय थादोंमोन ना, बोथोरा एसे गाज्रिमोन नालाय। दा फंबायमोना गोबां खस्थ' खालामना फैदों, नोंथांमोना नायनो हागोन। फंबायमोना दा मोनफैबाय नै, हेल' होनना हरदो। हेल' गासिबो खुलुमबाय। दा नोंथांमोना लामायाव फैनायफ्राव माबाफोर प्रब्लेम मोनबोदोंमोन नामा फंबायमोन? प्रब्लेमाथ' ओरैनो जेराव जेबो जायाखै। ओमफ्राय नोंसोरनि बे पुलिस स्टेसना, बेखिनियाव पुलिसा गारिखौ लाखिदोंमोन आरो। ओमफ्राय जेबोथ' जायाखै दाना? जेबो जायाखै। कागज पत्रथ' गासिबो दंजोबो? कागज पत्र खिन्थिना फैदो। थ' बिथांमोना दा फंबायमोना गोजाननिफ्राय फैदों आरोना, बाक्सानिफ्राय फैदों आंखौ लोगो हमनो थाखाय। बेबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट, गोजानानो जायो, तामुलपुराथ' गोबां गोजानानो। नोंथांमोना फंबायनाबो मोनसे चेनेल दङ, बिथांखौ सापर्ट खालामब्लानो जाबाय। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। दा बिथांमोना फंबायमोनाबो गोबां खस्थ' खालामो दै, बिसोरबो माने गोबां खस्थ' खालामो। आरो बेजों लोगोसे सासे दंफायो जोंहा, नायनो हागोन नोंथांमोना। बेजों लोगोसे लोगो फैफादों, एसामिससो दै, एसामिस ন? এছামিছত কোৱা। ৰাস্তাত কিবা এটা প্ৰব্লেম পাইছে নেকি? পাইছিলো, পুলিচে ধৰিছিল, মানে কাগজ পত্ৰটো অ'কে আছে না চব? টেনশ্যন নাই তেতিয়াহ'লে। दा बेजों लोगोसे फैफादों आरो दा फंबायजों। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। दा फंबाया नै माबा मोनसे बुंनो नागिरदों। आदानि थाखाय आङो मोनसे आर'नाइ लाना फैदो, दा होननानै गोजोननाय थाबाय फंबायनिसिम। दा फंबाया, दा नोंथांमोन फंबायनि थाखाय गोबां गोजोननाय थाबाय आरो। दा फंबाया आंनि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै आंखौ माने मान बावदों आरो, आंखौ माने मोजां मोननानै। फंबाया आंनि भिडिअफोरखौ नायो, गोबां नायबाय थायो। दा बिदिनो थेंक इउ फंबायनि थाखाय। वेलकाम उदालगुरि, गोजोननाय थाबाय गोसो गोरबोयै। दा फंबाया बर'फोरनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां जोङो दावगालांबाय थानो हायो। दा फंबायखौबो नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय। बेफोरबायदि नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो जोङो नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावलांबाय थानो हागोन, नङा होनब्ला? थिग बेबायदिनो फंबायखौबो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोन। जोंबो हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन, नोंथांमोनाबो जोंजों फैब्लानो जाबाय खौसेयै। दा फंबाया मा बे समाव मा बुंनो सानो? आंखौ लोगो हमनानै माबायदि मोनदों नोंथाङा? आङो आदानिखौ लोगो हमना बहुत मोजां नांदों। ओमफ्राय आदानि भिडिअफोरखौ नायबाय थायो आङो, बेलेगनि भिडिअफोरखौ आं नाया, रसनि खालामनायखौ बारा। माने आदानि भिडिअखौ मानि थाखाय मोजां मोनो आङो,
माने बाथ्राखौ गोसा गोसा बुंनानै खाव गोगोम बुङो थारमाने बेनिखायनो आं नायनानै मोजां नाङो थारमाने आंनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो मोनो नामा फंबाय सोलोंनो मोनो आङो माने मोननायनि कारनानो जाबाय मा जिहेतु जानला मानला गोरोन्थि मावनो थाङोना गोरोन्थिखौ मावोबाथाय बेफोर इउटुबनि बागै सानब्ला बेफोरबायदिसो आं इउटुबाव माबा माबि बुंजागोन आं गाज्रि खामानि मावगोन ओरै साननानै मोजां खामानिथिं थांनो नाजायो आरो आं नंगौ राइट दा फंबाया गोबां पजिटिभाव दङ नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजांनि थाखाय मावबानो जाबाय नोंथांमोना मोजां खामानि मावोब्ला नोंथांमोनखौबो गोबां सापर्ट खालामगोन बेबायदिनो नोंथांमोनाबो मावलांबाय था थ' बिदिब्ला नोंथांमोन जोङो एसे बेरायग्लांनानै लानि आं बिथांमोननो जायगाखौ देखायनोसै जोंनि जायगाफ्राव माने भैरबकुन्द'आव पिकनिक स्पट होनना बुङो दै बेखौ मा नुनो मोनो जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो थ' नोंथांमोन नै जोंहा बर' हान्टारखौ लोगो मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बर' हान्टार हेल' लोगोफोर गुड मर्निं बोरै दङ मोजाङानो दामानि मोजाङानो नै दा लोगोफोरनि अननाय जादोंना दा बाक्सानिफ्राय जोंहा बर' हान्टारखौ लोगो मोननो फैदों सासे फंबाया जोबोद गोजाननिफ्राय फैदों दै दा ओमफ्राय नों मा बुंनो सानो बे बोरमा टाइगारखौ मा बुंबावनो बियो माने खर'आवहाय बेहा गोबोरखिसो आरोना जावनांगौ बुजिखायानोसै बोरमा टाइगारा बोरमायैनो थाबाय थासिगोन आरोना बेहा खर'आवहाय नारेंखल गिदिर रानजोबनोसै आरोना बोरमा टाइगार सोलायदो नों सोलायदो एसे सोलायदो जाम्बानि सायाव जोङो जाम्बाबो जाफानो हाया एकदम बेंग्राखासो आरोना बोरमा टाइगारा दा बिराद दावबाय माने नायनो हाया दा फंबाय फैदो आरोना नोंखौ दा वेलकाम खालामनाय जाबाय सानैखौबो आङो लोगो मोनना बहुत गोजोनबाय थेंक इउ सो माच भैरबकुन्द' फैबा सानैखौबो लोगो मोनगोन होनना सानखादोंमोन बिदि प्लेनिं खालामना फैखादोंमोन आङो ओमफ्राय दा आंनि साननाया जाफुंबाय आरो आं दा लोगो मोनबाय ओमफ्राय गोसोआ गोजोनबाय सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बर' हान्टार इउटुब चेनेल दं नोंथांमोना बिथांखौ सापर्ट खालाम माने गोजाननिफ्राय फैदों नालाय जोंखौ बिराद माने खस्थ'यै फैबाय ओमफ्राय जोंखौ लोगो मोनफैबाय आरोना दा खस्थ'यै फैनायनि थाखाय नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामना फैदो ओमफ्राय लिंकआव होगोन दा जोंहा आदाया होना होगोन डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना थांनानै चेक आउट खालामहैबानो जाबाय सापर्ट खालाम आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट नांगौ जोंनो नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो जोङो माबा मोनसे नोंथांमोननि थाखायबो जोङो माबा मोनसे गियान होनो हागोन नङा होमबा दा नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था फंबायबो सापर्ट खालाम बर' हान्टारखौबो सापर्ट खालाम थेंक इउ दे बिदिब्ला